बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे भिजनारि इनिशिएटिभ माने मोनसे गोजान नोजोर आरो थांखिजों जि लानाय 68थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान फरायसा सान आरो बे फरायसा सानखौ थांखिनानै दिनै सानसे सिगां बिथांमोना बिजनी ओनसोलनि स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव फरायनाय आरो गोबां इनस्टिट्यूशननि लाइमोनफोरखौ प्राय बेयाव 700नि बारा बर' जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लाफैदों युथ कनक्लेव लादों स्पेशली बेयाव माहारिबादनि सायाव सोलोंथाइनि सायाव आरो जोंनि लाइमोनफोरा मोगा-मोगि जानाय जिखिर माने जेंना जेंसिफोर दङ आरो बिथांमोननि जिउआव मालाबा नार्भासनेस मालाबा फ्रास्ट्रेशन मालाबा गोबां थासारिजों काउन्टार जायो बे गासै जेंनाफोरखौ लानानै सावरायलायनाय आरो जोंनि आलासिफोरनि गेजेरजों मिथिहोनाय मटिभेशन आरो थुलुंगा होनायनि मोनसे थांखिजों बे हाबाफारिखौ लादों थारैनो बेयो जोंनि थाखाय बाख्नायथाव हाबाफारि आरो एन्टायर बिजनी साब डिभिजननि स्टुडेन्टफ्रा बेयाव बाहागो लाफैदों युथआनो दिनैनि युथआ बर' हारिनि फिउचार आरो दिनैनि युथखौ लानानै बर' हारि दानायनि सिमांखौ जों नुदों युथखौ गारनानै लाइमोनफोरखौ गारनानै हारि दानाय हारिनि थामोनथा रैखाथि रक्षणाबेक्षणा राफोद जानांगोन मोजां जानांगोन बिथांमोनखौ गारनानै मालाबाबो बे सम्भब जानाय नङा आरो बेखायनो युथखौ नागारनानै हारि दानायनि जों सिमांखौ नुनो हाया दा बेखायनो जोंनि स्पष्ट बाथ्राया जाहैबाय जे दिनै बर' हारिनि लाइमोनफ्रा अख्राङाव थांनांगौ माउन्ट एभारेस्टआव थांनांगौ प्रफेसार जानांगौ फोरोंगिरि जानांगौ डाक्टार इन्जिनियार जानांगौ स्पर्ट्सनि बेलायाव नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव सहैनांगौ कालचारनि बेलायाव नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव सहैनांगौ जों दा गावनि लेभेलाव जि जुजिनाय जि मोनसे थासारि दङमोन बेखौ जोङो बे बेरियारखौ बारनानै जोङो मुलुगनां पर्यायाव जोङो बादायलायनाय बा कम्पिटिशननि लेभेलाव जोङो गावखौनो प्रिपेयार खालामनांगोन आरो इनोभेटिभ आरो इनोभेशनखौ सिगाङाव दोननानै जों खामानि मावोब्ला मेलेमखौ जों जुदि मोजाङै बाहायोब्ला गावनि थांखिनि सायाव जुदि मोजां जोंहा डिटारमिनेशन आरो कनसेन्ट्रेशन थायोब्ला साफ्रोमबो युथआनो जिउआव जाफुंसार जागोन फेलार जानायनि कोनो बाथ्रा गैया आरो स्कुल ड्रप आउट खालामनाय कलेज नागारनाय मुम्बाइ हारियाना दिल्लीयाव खामानि माने नागिरनानै थांनाय फरायनो जथेस्थ स्कप दङमोन न'आवबो सापर्ट सिस्टेमा दङ खिन्थु गोबां थासारियाव आसखान्दाय माखासे मानसिफोरा बे लाइमोन समाव माने बिथांमोना माखासे फाखनाव गोलैनानै थांनाय जों नुयो बेबायदि थासारिया जाहाथे दाजाथों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि लाइमोनफोरखौ बेंखननानै मोजां बोसोन आरो मदद आरो सापर्ट सिस्टेमनि गेजेरजों आवगायलांनानै हारिनि सम्पद हिसाबै बिथांमोननो मोनसे जि सुबिदा आरो थासारि दाना होनांगौ दिनै सान्तिनि परिबेशआव बिथांमोना हान्ड्रेड्स अफ स्कप दङ थाउजेन्ड्स अफ केरियार दङ आरो बिथांमोना जि गोसो बेखौनो मावनो हायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा वी आर रेडि टु सापर्ट वी आर एभ्रिवेयर आरो बेखायनो आं खावलायो जे लाइमोनफोरा निराशा जानायनि बाथ्रा गैया बिथांमोना गावखौनो शक्तिशाली हिसाबै दा आरो सोलोंथाइखौ गारनानै हारि दानायनि सिमां नुनो हाया लाइमोनखौ गारनानै हारि दानायनि सिमां जों नुनो हाया सोलोंथाइ आरो लाइमोन युथ आरो एजुकेशन बे एबसुनि गुबै मट' आरो बे मट'जों बर' हारि दानायनि थाखाय गेरेमसा हारि दानायनि थाखाय बड'फानि आदर्शखौ मावफुंनायनि थाखाय एबसुआ हाबा मावगोन जोंहा गुन गोनां सोलोंथाइनि जि जावरिखांनाय बे हाबाफारि दङ बे हाबाफारिनि आधाराव गोबां खामानि सोलिगासिनो दा आंनि बिमा राव आंनि इयुन बा बिमा रावनि सोलोंथाइजों इयुन दानायनि जे मोनसे केम्पेइन एनरलमेन्ट केम्पेइन सोलिबाय थादों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सिभिल सार्भिसनि ओरिएन्टेसन केम्पास गायसननायनि हाबाफारिया गोख्रैनो जागोन अलरेडि जोङो बिथांमोननि जि मोनसे जि सेल दङ बिथांमोनजों जों सावरायबाय रेजिस्टारजों सावरायबाय आरो माखासे जोङो फैबाय थानाय समाव गोदान बिथांखि लानानै हारिनि गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो हाबा मावगोन गोजोन्थों साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां
गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलफोराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलफोराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससि आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।